बेखौनो बुङो बोरमा। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअखौबो नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आरो नायखांनायनि उनावनो लाइक कमेन्ट शेयार खालामनांगोन होननानै मिजिंथिबाय। ओमफ्राय दिनैहाय जोंहा दुर्गा फुजा लास्टनि माने बे भिडिअआ मैयानिसोमोन आरोना लोगोफोर, ओमफ्राय दिनैसो आं इदिट बानायनो मोनबाय। मैयायो जोंहा बोरमा बुथारनानै जादोंमोन आरोना लोगोफोर, बोरमा बिमा। ओमफ्राय फिसाजोआ आंना दामब्लुं ब्लं बाजाबाय, माने फंबायखौ बाबाय थानानै गावखौ बाजानो मोनाखैनो, अयथासार हाथायाबो बोरैबा जाजोब्बाय आंनि फिसाना। फुजानि नामाव बोरमाखौ बुथारबाय आरो नायदो जोंहा फिसाला बिहामजो दंफैयो नालाय, बियो बिदिनो बिब'नि फिसाला दंफैयो। बिनिफ्राय लोगोफोर बयबो सोंहरदोंमोन आंखौहाय दाख्लै अमा होलायबाय दिनै बोरमा होलायबाय। बोरमा अमा माबासो मा होनो बोरमाया मा मोनजादोंथाय हासारसो मोनजाखो ना माखो खिस्रायनाय जानानै दुब्ला सेवजाबाय। बिनिफ्राय नै गारनायाव गैया जानो खामानिखौ मावनो सुरु खालामबाय आरो बिसोरो। ओमफ्राय नै आंना बोराया एखेबारे बेहासो एखेबारे बोराय मावग्राना दलर थाथारो। मावाखै माने बे गस्ला गोसोम गाननाया आलासिफोरानो बिब'नि फिसाला आरो गाव मावखाजोबो हारसिं मालाय। मावनायगोन होननानै माने बे गावनो रिक्स लाखादों। मानो इदि बाजाबाय थादों बियो बाबाजों बाजाबाय था। बिराद मोजां बानायदों आरोना बियो हारसिंनो। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा नायहोलांबाय थादो आरोना। खोमोनबो सिथाबो आगजेब जायो, होंगो दोंगो जायोना। इयाव थाना मावनाङा ना दांनाङा आरो मा ओंखारथ' जाबाय। जायाखै आयौ हाला जाथाय बियो बेखौ नै बिसिबां ओंखारबाय आरोना लोगोफोर बेदरा। बेनिफ्राय आथिं खर' बिबुफ्रा दंबावो, बेदर मोजां बियो फाननाय जायाखै, मानो होनबा न'आवनो जानो नागिरनाय नालाय फानासै आरोना। ओमफ्राय नैबे थफ्लानैखौ आदा उन्दै लाहानो ओमफ्राय बिबोनां लाहानो हरगोन आरो बिहाव बिखुनजो लाहानो थफ्लासे बिसोरबो जाजोबलाया नालाय मानसिफ्राबो एसेल', बेनिखायनो एसे एसे हरबाय, न'आव इसां लाखिबाय। ओमफ्रायो बोरायमोनहा बिबु फुनो थांदों आरोना लोगोफोर, बेनिखायनो आङो बिसोरखौ नागिरलांदों माइ बारि बारि बिबु सुनो थाखाय। ओमफ्राय नाथाय बिबुखौनो बेवहाय सुफैयाखै लोगोफोर, लांदांसो आरोना लोगोफोर। नैबे दैयाव बिबुखौनो सुवाखै। बिनिफ्राय बै मोनसे फुख्रियाव नै लांदांसो, बै मोनसे फुख्रियाव सुबावदों नामा बेखौ आङो नायनो थांबावनि आरोना लोगोफोर। सानजा खर'आव दंबावो नालाय। ओमफ्राय लोगोफोर नै जोंहानि माइआ बेबायदिसो जानानै दं आरोना। आङो दुब्लिखौनो गिदिंथाराखैमोन, ओमफ्राय फुरा सान्दुंजों खामखांलायनाय सोमहाबलायबाय आरोना आङो लोगोफोर थाबायै बेयावबो गैया नालाय, आं माने बैयावसो नागिरलांगोन नालाय बिसोरखौ। बे मोनसेयाव मोनासै नालाय आङो, बिनिफ्राय दंना गैया नायनोसैलाय लोगोफोर। बे फुख्रियावबो गैया आरोना लोगोफोर, बिसोरो आंहा मोखां सोमथाबलायनो नागिरबाय, बिसोरखौ नायथिंबायदों आरो। बेनिफ्राय नै लांदांसो, रावबो गैया बाहाय, गैया नै। बेनिफ्राय लोगोफोर नै दासो फैगासिनो बिसोरो, मानो होनोब्ला फारामावसो सुहैदोंनो, फारामनि दंखल माने मटराव आरोना लोगोफोर, बेयाव सुहैयाखै। ओमफ्राय जोंहानिखौ नाय बाथों बोरै थाबायखायो, बिबुखौ बाल्थिङाव लानानै थाबायबोबाय आरोना लोगोफोर बिसोरो। ओमफ्राय आङो बुंबाय आरो बे समावहाय, माने फन रायलायबाय थादोंमोन नालाय, बिनि माने रेकर्डआ रायलायनायफ्रा थायाखै आरोना लोगोफोर। बिनिखायनो आङो दायो भइस सोदेरनानै होनांगौ जाबाय आरो। भिडिअ लायाखै होननानै थगायदोंमोन आङो, माने बिसोरो भिडिअ लादों होननानै मिथिया आरोना लोगोफोर आंखौहाय। बेनिखायनो सिरि बिदि दङ। नै फिसाजोआ माबायदि लाना होखायो ओमफ्राय आंखौ। ओमफ्राय लोगोफोर नै हालदै मस्ला थाव होखाबाय लोगोफोर, ओमफ्राय संख्रि होनो दंबावो। बोरमा बेदरखौ मालिस खालामनानै दोनसै आरोना, मालिस ना लगायनानै दोनसै। ओमफ्राय नै इथिंजाय गरम मस्ला जाब्रां माबागासिनो देगासिनो। दुर्गा फुजा लास्ट बिदाय होननाय जानोसै, फुजाखौबोथ' मोनजाखायासै न'आवनो थानानै।
मैया हाथायाव दसे थांनाया ओमफ्राय उल्थासो दावराव फिसालाया जेबो नुहोआ जोंहा लोखि फुजाखौबो नुगोन ना नुला सानदों आं संख्रिबो होआखैमोन नालाय संख्रि होनोसै आं लांनानै आबै आया मा बुस्थु बिराद दिगदार होगासिनो सासे अरदाबावहाय बोरमा खर'खौ सावगासिनो आरोना लोगोफोरजों माने बे गासिबो खामानिखौनो गाव मावजोबो होननानै हारसिं रिक्स लानानै मावनाय आरो बेनिखायनो बेयाव मस्लाखौ मोनदों लोगोफोर नै लोगोफोर एवना लानाया माबा मा होनो मस्ला मस्लि माबा माबि फोनफबना लानाया सेरबाय सामब्राम देना लाखादोंमोन नालाय नै गेसाबो गैबावलासो मानसिना एसे दंबावो दा बेखौ बेदराव होनोसै आरोना बेनिफ्राय बेवहाय दङ खर' नै ओमफ्राय कुकाराव न'थिंजाय कुकारावहाय रुगासिनो सुप बानायदों बोरमा आथिंखौ ओमफ्राय मा होनो संगासिनो आरो बिथिंजाय दायोहाय बेहा ओमफ्राय मा अरा 2 3 स्टार्ट मानसिफोरनि संनाय दिनै फार्स्ट टाइम संनो नागिरदों बिथाङा होननांसिगोन लागाव बालिगाव मोदोमखौसो नायना हरखादों आं आया बिदिबा बोरै जानो माबाखौ सोरजा हाबाखौ सोरजा ओइ गोलै जानाय जाया हाथारला हालाबो दं बिराद मोजां थाव फोननानै नाना दोनखाबाय दहायो बेसे बुरजा होनांगौ होदो मानसिफ्रा एसे बुरजा जागोन ना आरो नोंसोरथ' दै गोथारजोंबो लोंदो अन्थाइनि दैजोंबो अन्थाइनि दैजों लोंगोन जानांगोना थावबो होखादोंमोन नामा थावबो होदों थावबा बोरै जानानै थायो संख्रिजों थावजों होनांगौ मस्ला मस्लि हालदै पियासबो होनो मोननांगौमोन पियास गैया नामा गैयामोन ना दहाय होनो मोनासै दासो लायबायबा बेखौनो बुङो बोरमा होनजाबाय होजाबावगौ नामा एसे होजाबावगोन बेखौ होबा रायजोफ्राथ' जोबनाय नङा बे एसे आग्लायनायखौ आसार बानायनो गोसोबा बानायनोसै बिखाखौ होबा बिखाया दोनजाया खिन्थु बबे बिदिखौ बे बिखाखौ बासिनांगौ मिनिफ्राव दंजोबो बिदि बुरजा एवथ'नो आंहा गुरै जानो गियो अमा बेदरखौबा दाख्लै थरसे सरखाव खिलिबावदोंसो आं आरो हा खदाखौ मामाजों रायजानो गिनानै सुखुमानानै होबावबायसो ओरैबायदि गोरों मा थाबथाबाय थाखोब्रा बेलाय बुस्थुआलाय होरो समफ्ल'सो नामा दे अरा लागाव मानसिफोरा gila nó đâu này gila nó này kok बेनिफ्राय बै सामब्रामखौ होदो नै थुबसिनि सामब्रामखौ होदो जिरा मस्लाखौबो हरखा एवनायावनो होखानांगौ नङाबा मोनामो बानलुखौ नांमान होबाव एसे होबावदो बानलुखौ अब्ला लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय आङो फिसालानि खायसेनि थाखायनो मानो होनोब्ला आङो बेदरखौ जानाय लोंनाय मोननायफोरखौ लाबोनो हायासै आरोना भिडिअ खालामनो हायासै बेखिनियावनो आङो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ बाय बाय